हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दायो आं दंफैयो बड' बाप्टिस्ट चार्च अफ बेंगलर। जोंनि बर' सुबुंफ्रा बेयाव फैनानै बे गिर्जाखौ माब्लानिफ्राय जागाया आरो बेसेबां बोसोर जाखो जों नैबेखौ फारसेनिफ्रायनो जोङो पास्टर सार दं, बे पास्टर सारनिफ्राय जोङो मिथिनानै लागोन। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां जाबाय, अब्लानो नोंथांमोना गासैखौबो मिथिजोबगोन आरो बुजिगोन। अब्ला सारनाव सोंनायसै जों, बेयावनि पास्टरा सारानो, दा जों बिथांनिफ्रायनो मिथिना लागोन, दा बिथाङा गावनो खिथाजोबगोन। खुलुमबाय, बेंलाय नार्जारि इउटुब चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै जाहा बिथाङा आंनिसिम सोंथि सोंदों, दिनै बे बड' बाप्टिस्ट चार्च अफ बेंगलर गिर्जाया माब्लानिफ्राय जागायजेना, बेखौ बिथाङा आंनिसिम सोंदों। बेखौ आङो थोंजोङै बुंनोसै। दिनै बे बड' बाप्टिस्ट चार्च अफ बेंगलर गिर्जाया 2011 मायथाइनि फेब्रुवारि 6 अक्ट' खालि गायसनजादोंमोन। बिनि सिगाङाव बे बेंगलर सिटिनि सिङाव गोबां बर'फोर बेबायसानो गिर्जा जयोमोन। बे गिर्जाखौ बर' गिर्जा होननानै बुङोमोन। बिनि उनावहाय समनि उनाव बे बड' बाप्टिस्ट चार्च अफ बेंगलर गिर्जाखौ 2011 मायथाइनि 6 फेब्रुवारिनिफ्राय बे बड' बाप्टिस्ट चार्च अफ बेंगलर गिर्जा हिसाबै जोङो बेयावहाय गिर्जा जिरायनाय जायो। दा बेयावहाय जोङो सानडेयावहाय बेयाव गिर्जा जिरायनाय जायो। जोंनि गिर्जानि टाइमिंफ्रा जाबाय फुंनि 8टानिफ्राय फुंनि 10टा 11टासिम जोङो बेयावहाय गिर्जा जयो। बेवहाय सानफ्रोमबो माने सानडेयाव 40-50 बेबायसा गेदारिं जायो आरो बोसोराव जोङो खनब्रैसो बेबायसा फेस्टिभेल लायो। जेरै जोङो जुन मासावहाय इउथ प्रग्राम लायो, जुननि 15 नङाबा बेबायसानो सेकेन्ड हप्तायावहाय जोङो इउथ प्रग्राम जोङो बेबायसा लानाय जायो। बे प्रग्रामावहाय प्राय 400-500सो बेबायसानो गेदारिं जायो। बिनि उनावहाय जोङो अक्ट'बर मासाव 15 नङाबा 20 बिनि गेजेरावहाय जोङो मोनसे थेंक्स गिभिं प्रग्राम लानाय जायो आरो बेयावबो गोबां बेबायसानो जोंनि बे बेंगलर सिटिनि सिङाव गोबां बर'फोर दङ, बिथांमोना फैनानै बेबायसा हेफाजाब होफैयो। बेयावबो 400-500 बेबायसा गेदारिं जायो आरो बिनिफ्राय जोंहा बे बर'दिन समावबो बेयावहाय जोङो गाजा गोमजायै जोङो प्रग्राम खुंनाय जायो। बिनिखाय बे बर'दिन समावबो एटलिस्ट 500निफ्राय 600-700 बेबायसा गेदारिं जायो आरो बेबायसानो गोबां माने मेहेरगोनां प्रग्राम खुंनाय जायो बे बर'दिननि समावबो। आरो बेजों लोगोसे निउ इयार प्रग्राम, बे निउ इयार प्रग्रामखौबो जोङो बेयाव गाजा गोमजायै जोङो खुंनाय जायो। बिनिखायनो आङो बड' बाप्टिस्ट चार्च अफ बेंगलर गिर्जानि जानानै अनुर'ध खालामदों, जोङो आसामनिफ्राय माने गोरिबनि थाखाय जोंनि गोबां बर' फिसाफ्रा बे बेंगलर बायसा सिटियाव खामानि मावनो, गोबां कम्पानि, गोबां रेस्टुरेन्टफ्राव, गोबां बेबायसानो माबाफ्राव कारखानाफ्राव खामानि मावफैयो। बिनिखायनो अनुर'ध खालामदों, सोरबाफोर जोंनि बड' बाप्टिस्ट चार्च अफ बेंगलर गिर्जानि सिङाव गिर्जा जनो जुदि गोसो जायोब्ला नोंथांमोना फैनो हागोन। जोंनि एड्रेसा जाबाय मारुति सेबा नोगोर, मुकुन्द थियाटारनि अपोजिटआवहाय बेयाव मोनसे कमिउनिटि हल दङ। बेयावहाय जोङो बड' बाप्टिस्ट चार्च अफ बेंगलर गिर्जाया बेयाव सानडे गिर्जा जनाय जायो। बिनिखायनो अनुर'ध खालामदों, जों बेयाव गिर्जा जनो थाखाय नोंथांमोना गोसो खालामोब्ला नोंथांमोना फैनो हागोन। बेखौनो आङो बड' बाप्टिस्ट चार्च अफ बेंगलर गिर्जानि गुमगिरि पास्टर जानानै आङो बयनिसिमबो अनुर'ध खालामनाय जाबाय। हामबायसै। बेखिनि बाथ्राखौ मिथिहोनायनि थाखाय सारनिसिम रोजा रोजा गोजोननाय जासिबाय। दा जोंबो भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नुदोंब्ला शेयार खालामनो दाबाव, बेखौनो नोंथांमोननिफ्राय आसा खालामनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय। गोजोनथोंसै सार। हामबायसै। गोजोनथोंसै बयखौबो।